I love BTR फेसबुक पेजनि एडमिना सोर बेखौ जों मिथिया। जोङो बे I love BTR पेजखौ जों मिथिया, बिनि एडमिना सोर जों बेखौबो जों मिथिया। नंखाय पस्ट होनायनि थाखाय क'क्राझार थानायाव FIR। I love BTR फेसबुक पेजखौ सोर सालायो जों मिथिया। हास्थाय बरगयारिनि बिबुंथि। BTR पस्टखौ जों सोर सालायो जों बेखौ मिथिया आरो आं बेखौ मिथिया। मैया जोङो जास्ट लोगोफोरजों जोङो ज' दंलायोमोन, ज' खोथा रायज्लायदोंमोन जोङो। बेयाव आङो बेखौ बेलासियावसो नुदों। बे पेजखौ सोर सालायो जों बेखौ जों मिथिया। BTR पस्टनि एडमिनबो जों मिथिया आरो I love BTRनि एडमिनखौ जों मिथिया। जोङो बेयाव जोंखौ पस्ट होनायनि थाखायसो जोङो दिनै दुखु मोनदों। जोंखौ मानो नंखाय दाय मानो फोसावनांगौ जाखो। मख'नो गोनांदि थांनाय सानखालि BTR फार्स्ट फेसबुक पेजआव क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि सानै फरायसा हास्थाय बरगयारि आरो बिजिरसुला नार्जारिखौ BTR फार्स्ट फेसबुक पेजआ I love BTR फेसबुक पेजनि एडमिन होननानै फोसावदोंमोन। बे नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय हास्थाय बरगयारि आरो बिजिरसुला नार्जारिया BTR फार्स्ट फेसबुक पेजनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव दिनै केस थिसनो। आरो बे पस्ट फोसावनायखौ लानानै हास्थाय बरगयारिया ओरैबायदि फोरमायो। आङो फार्स्टआव आंनि लोगोनि इन्ट्रडिउसखौ होनो सानदों। आंनि मुङा हास्थाय नोगोरा बरगयारि, आंनि लोगोनि मुङा बिजिरसुला नार्जारि। जोङो दा गभर्नमेन्ट कलेजाव फरायगासिनो दङ। आङो गभर्नमेन्ट कलेजाव MA फरायगासिनो दङ। ओमफ्राय आंनि लोगोआ दा डिग्री 5th सेमाव। मैया जाखिनि थांनाय 19 अक्ट'आव मोनसे BTR पेजआ जोंखौ I love BTRनि एडमिन होननानै जोंखौ पस्ट खालामदों। जों दा बिनि सायाव जोङो BTR पस्टखौ जोङो FIR होनाय जाबाय। क'क्राझार जिल्लानि पुलिस स्टेसनाव जोङो बेखौ FIR होनाय जाबाय। बेखौ पुलिसफ्राबो बुंबाय बे माननि गेजेरावनो थाबैनो बेखौ दायनिगिरिखौ दिहुनगोन। मानि थाखाय होनोबा जों दा फरायफुनाय मानसि, जोंनि सायाव बिदि गाज्रि हाबा खालामनाङामोन। जोंखौ इमान इनाय अनागारि जोंखौ नंखाय दाय फोसावनानै जोंखौ दिनै BTR पेजआव जोंखौ पस्ट खालामदों। दा जों बेखौनो बुंनो सानो, जोङो बे I love BTR पेजखौ जों मिथिया, बिनि एडमिना सोर जों बेखौबो जों मिथिया। दा जोंखौ बेबायदि नंखाय दाय फोसावनो थाखाय जोङो बेखौ दिनै FIR होनाय जाबाय। दा बेखौनो बुंनो सानदों। BTR पस्टखौ जों सोर सालायो जों बेखौ मिथिया आरो आं बेखौ मिथिया। मैया जोङो जास्ट लोगोफोरजों जोङो ज' दंलायोमोन, ज' खोथा रायज्लायदोंमोन जोङो। बेयाव आङो बेखौ बेलासियावसो नुदों। जोङो आन्दायदों। बे पेजखौ सोर सालायो जों बेखौ जों मिथिया। BTR पस्टनि एडमिनबो जों मिथिया आरो I love BTRनि एडमिनखौ जों मिथिया। जोङो बेयाव जोंखौ पस्ट होनायनि थाखायसो जोङो दिनै दुखु मोनदों। जोंखौ मानो नंखाय दाय मानो फोसावनांगौ जाखो। बेखौनो जोङो गुरै खावलायहरो BTR पस्टनि एडमिनखौ, जाहाथे जोंनि बे पस्टखौ थाबैनो रिमुभ खालामथों। नङाबा जोङो बिनि सायावबो जों एक्सन लानाय जागोन। बे 24 घन्टानि गेजेरावनो थाबैनो बे पस्टखौ रिमुभ खालामनांगौ। आं बेखौनो बे मिडियानि गेजेरजों गुरै खावलायनाय जायो। गोजोन्थों।